जालायबायनो बैग्रि। ओमफ्राय जा डिस्टार्ब गेन्द्राया बापरे मारैबाथार। ओमफ्राय बैग्रिया रेडिमेडखासोमोन आरो न'आव बानायनाय नङा, ओमफ्राय गुरजों एवखानाय नालाय जास्ट मा होनोमोनलाय बानलुजों दैजों होनानै लगायनानै लोंबाय आरो नै एकदम मा खालामगोन बरिंथार नालाय रावबो गैया। ओमफ्राय नै आङो बहुद टेस्टि जायो आरो नोंसोरबो ट्राइ खालामनो हागोन बायनानै ओरैनो बाजारफोरावबो मोनखायो नालाय। ओमफ्राय मा होनोमोनलाय हाथाय हागोमा रज'दों आंनिया बिराद सायो आरो खुगाखौनो सिनो हाहां हायाहां, ओमफ्राय थेवब्लाबो जानाया गारा, माने जानायखौ गारा आरोना। गेन्द्रा सिथा डिस्टार्ब मारैबाथार। नोंसोरबो खेबसे ट्राइ खालामबानो जाबाय आरोना। बाय बाय।